खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 24 माग दान 1431 एबा 4 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनै फालांगियारि बिथिङाव जोबोद मोजां फिथाइ नुगोन। गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियारिफोरा बाहागोआरि एबा गौथुमफोरनि गेजेरजों मोजां मुलाम्फा मोननो हागौ। साख्रिफोराव मोजां राङारि मुलाम्फा जागोन। मासि जौगानायनि नेरसोनफोर नुजागासिनो दं आरो फालांगियारिफोरनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां थासारिया थाबाय थागोन। नोंथांनि आत्मनिर्भरताया बांगोन। राङारि थासारियाबो साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुङा दिनै मोजां सावस्रि मोनगोन आरो नखरारि जिउआ खुसि जागोन। आयनि बांनाया जाथावना आरो नोंथाङा माखासे गोदान आरजिनाय खालामगोन, जाय नोंथांनि समाजारि थामानखौ बांहोगोन आरो नोंथांनि गोजोननायखौ बांहोगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों गुन गोनां सम हगारगोन। खुरमा बाहागि आरो लोगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोदान फालांगियारि सोमोन्दो आरो गोरोबथाफोरखौ जोबथा खालामनो थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सम। खामानिजों सोमोन्दो थानाय दावबायनाय आरो हेफाजाब होलायनाया फैबाय थानाय दानफोराव मोजां फिथाइ होगोन। फरायसाफोरा दिनै गावसोरनि फरायनायाव मोजां दिन्थिफुंगोन। रावनोबो दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। बे साना फालांगि आरो रांखान्थिनि थाखाय गलाय-गथाय जागोन। माखासे गोनांथार सुबुंफोरजों सोमोन्दो गायसननानै नोंथाङा बांसिन गोहोम खोख्लैनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। कर्क राशि। कर्क राशि सुबुंफोरनाव गोजौसिन फोथायनाय आरो साहस थागोन। राजखान्थि एबा समाजारि हाबायाव लोब्बा थानाय सुबुंफोरा गोबां मेलफोर बायदिफोराव बाहागो लागोन। साख्रियाव मासि जौगानायनि जाथावना दं। खामानि मावनायनि थासारिया मुलाम्फा गोनां जानानै थागोन। नोंथाङा मान मोनगोन आरो माखासे गोदान बिबानफोरबो मोननो हागौ। नोंथाङा जेथो गोनां जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि नेरसोननि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे खाफालगोनां सम नङा। बिदा-फंबायफोरजों नांलायनायनि जाहोनाव नखरारि जिउआव दिदोमथि गैयै जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ सोलाय-सोल' थागोन। खामानियाव सोरबा सासेनिफ्राय मदद मोननाया नोंथांनो मुलाम्फा लाबोगोन। बावसोमनाय नाजानायजों नोंथाङा नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोरखौ सुफुंनो हायो। नोंथाङा राङारि मुलाम्फाबो मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि। कन्या राशिया दिनै मोनसे गोदान गौथुम एबा बाहागोदारियाव हाबनो हागौ। नोंथाङा फालांगियारि मावथांखिफोरनि बादै गोसो गुदुं आरो फोथायथि दं। बेनिखायनो नोंथाङा इयुनाव आबुं जाफुंसार जानो हागोन। आथिखालाव फालांगियारि थाखोआ जुनियायै मोजां बान्था मोनगोन, जायजों राङारि मुलाम्फा जागोन। जुदि माबाफोर थाबथानाय आयेनारि आयदा दं, अब्ला बेयो बिजिरसालिनि केसफोराव जाफुंसारनायनि इसारा होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। तुला राशि। आथिखालाव तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय गलाय-गथाय फिथाइ मोननो हागौ, नाथाय बिसोरो नोंथांनि फारसे जागोन। दिहुनथाय गैयै खामानिफोराव नोंथांनि सम आरो गोहोखौ ओरैनो गारनो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनाय नङा। साख्रि मावग्रा सुबुंफोरा खामानियाव हेंथाफोरजों जेंनायाव गोग्लैगोन।
नोंथांनि थिरांथाफोराव मोजाङै गोसो हो। जुदि नोंथाङा जायखिजाया रां थिसननो लुबैयोब्ला रोंग'साफोरनि लामा दिन्थिनाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। गोदान समानथायनि थाखाय स्कर्पिय'फोरा दिनै खामानि मावथायाव मुखुब जागोन। माखासे थाबथानाय मावथांखिफोरा दा दावगागोन। दिनै सोरबा गोजाम लोगोजों सावरायलायनाय जानो हागौ। गोसोआ खुसि जागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ आरो हास्थायनाय जायगाफोराव दैथायहरनायाबो जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि। दिनैनि साना धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद दान्थे-बिदान्थे गोनां जानो हागौ। नोंथांनि गोसोआरि लोरबांथिया दिनै जोबगोन आरो नोंथाङा फारफ्रोमथिंनिफ्रायबो मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बैसोगोराफोरनिफ्राय नेवसिजानायजों मोगा-मोगि जानांगोन आरो नोंथांनि लोगोफोरा नोंथांनि लोरबांथिफोरखौ मुलाम्फा लागोन आरो नोंथांनि नाजानायखौ फोजोबनो नाजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना फालांगियारि सोमोन्दो आरो लेनदेनफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाय आरो हेफाजाब होलायनाया फैबाय थानाय दानफोराव मोजां फिथाय होगोन। नोंथाङा नोंथांनि मुखुब समनि गेजेराव नखरनि सोद्रोमाफोरनि थाखायबो सम दिहुनगोन आरो बिसोरजों गुन गोनां सम हगारगोन। नोंथांनि गेजेराव माखासेया गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो गायसननो हागौ। मोजां मोनलायनायनि आयदायाव नोंथाङा खाफालगोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनिफ्रा दिनै गावसोरनि जिउ लोगोरि एबा पार्टनारफोरनिफ्राय खावसे गोसोनि मदद मोनगोन। बेनि फिथाय महरै नोंथाङा जेबो थिरांथायाव सौहैनो हानाय नङा। बे थासारिया नोंथांखौ गोसोआरि गोनो-गोथो आरो नारसिननायाव खोख्लैगोन। बेनि अनगायैबो गोसोआव लाखि दि नोंथाङा नारसिननाय एबा जेंनायाव गोग्लैदों होनना रावखौबो मिथिहोनो नाङा। फालांगियाव मोनसे मुलाम्फा गोनां थासारि फैगोन। नोंथाङा मानसिफोरनिफ्राय मान मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि। मीन राशि गोनां सुबुंफोरा दिनै सोरखारनिफ्राय जायखिजाया थोंजोङै एबा खेंसालियायै मुलाम्फा जानो हागौ। नखरारि खुसिया मोजां जागोन। गावनि गथ'फोरनि फारसे गोसो हो। जुदि नोंथाङा बे खाबुखौ समाव आबुङै बाहायोब्ला नोंथांनि जिउ राहायारि जिउआ नोंथांनो इयुनाव मख'जाथाव मुलाम्फा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।